Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आंनि YouTube channel बरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांना भिडिअखौ मिथिखाबाय आं थाबनाय बा टाइटेल होनानै भिडिअ लांथाबना भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदों लोगोफोर आं दिनै नोंथांनि मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों बे भिडिअनि जाहैबाय लोगोफोर मा होनो रन्जय ब्रह्म एबा मुलि बेफारिनि मोनसे भिडिअ मोनदों आं बे भिडिअ मा होनना बुङोब्ला नोंथांमोना जाय रन्जय ब्रह्मखौ फल' खालामो बिथांमोना मिथिखाबाय जानांगौ बे भिडिअआ मा जागोन ओमफ्राय जाय फल' खालामा एबा नुवाखै नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायना लानो हागोन आरो ना ओमफ्राय लोगोफोर आं बे भिडिअनि बागै आं डाइरेक्ट नैबे भिडिअखौल' होग्रोगोन ओमफ्राय बे भिडिअखौ नायबानो नोंथांमोना बुजिनो मोनखागोन आरो ना ओमफ्राय बिनि उनाव नोंथांमोनजों रायलायफिनगोन आरो ना ओमफ्राय लोगोफोर नैबे भिडिअखौ होयैनि सिगां आं नोंथांमोननिसिम मोनसे गुरै खावलायहरनाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायल' चेनेलखौ साबस्क्राइब खालामा बेनि थाखायनो अननानै नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो ना थाबैनो 10K फलोवार्स खालाम बारा गोबां नांलिया बेनि थाखायनो अननानै नोंथांखौ बार खावलायबाय थादों नोंथांमोना चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो ना फैदो बिदिब्ला रन्जय ब्रह्म एबा मुलि बेफारिनि मा भिडिअ नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायना लागोन नुबाय आरो फेसबुकआव इउटुबाव नुनानै मा हायो आं खालामनायखौ नायो थानो हायाखै आरो ना बेखायनो आंथ' बे साइडआव फैबाय थाखायो कुसुगाव जलायस्रि होननाय जायगाखौथ' मिथिखाजोबो मुलि फानै फैबाय थायो सम आरो बे जायगायाथ' बिथिंनिसो होननानै सानबाय आङो इउटुबावबो बेखायनो जा हायो आंनिफ्राय बेखौनो आं अननानै होनाय जाबाय आरो ओमफ्राय नोंथांमोना बै भिडिअखौ नुखाबाय बै भिडिअखौ नुनानै नोंथांमोना मा बुंनो सानो कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन आरो ना ओमफ्राय लोगोफोरा बिथाङाथ' दाख्लै बैसागुआव मोनसे एक्सिडेन्ट एबा जाथाय जाना थांबाय बे जाथायखौ जों बयबो मिथिखायो बिथाङा एसे बुजालायनायबो जाबाय बिथाङा जों बेखौ बुङाबाबो जासिगोन सिगांनि जाथायफोरखौ ओमफ्राय नैबे भिडिअखौ बिथांनि मोनसे मोजां हाबा मावनायखौ नुनानै आङो बिथांनि भिडिअखौ आं लाबोनाय जादों आरो ना जाहाथे बिथांनि दाख्लै मोनसे एक्सिडेन्ट एबा जाथाय जानायखौ जों बयबो नैबे भिडिअखौ बयबो नुदों ओमफ्राय बिथांनि नैबे बेराफारसे नैबे मोजां हाबा मावनायखौबो बिथांनि भिडिअखौबो नैबे भिडिअखौबो बयबो नुनांगोन आरो ना बेनि थाखायनो आं नैबे भिडिअखौ लाना फैनाय जादों जाहाथे गाज्रि भिडिअखौल' मानो नायनो बिथांनि मोनसे जाथाय जाना थांबाय बे भिडिअखौ जों बयबो दुनियानो नुजोब्बाय होनजायो ओमफ्राय नैबे जेनोखि मोजां हाबा मावनाय बेखौ सोरबा नुवाखैबो जानो हागौ बेनि थाखायनो नैबे भिडिअखौ आं लाना फैनाय जादों आरो ना लोगोफोर नोंथांमोना मा बुंनो सानो नैबे मोनसे फिसा मोजां हाबा मावनायनि थाखाय ओमफ्राय बिथांखौ आं मिजिं थिबावो बिथाङा बेफोरबायदिनो इयुनावहाय बिदिनो फिसा हेल्प एबा मदद होगोन होननानै आं नैबे मा होनो रन्जय ब्रह्म एबा मुलि बेफारिनि सायाव आं मिजिं थिनाय थाबाय आरोना बिथाङा मालाबाफोर आरोबाव सोरखौबाहाय बेफोरबायदिनो मदद होबावो होननानै ओमफ्राय नोंथांमोनाबो बेफोरबायदि सानगोन ना सानाखै कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बेफोरबायदि मदद एबा हेल्प होनायाव बिथांखौ एसे मा होनो बेक साइड एबा जों थाखा फैसा हरथ'नो हायाबाबो बेफोरबायदिनो जों कमेन्टफोराव मोजां कमेन्ट लिरनानै बिथांखौ सापर्ट एबा थुलुंगा होयोब्ला बिथाङा बेफोरबायदि साबसिन मा होनो बेफोरबायदि खामानिखौ मावलांबाय थागोनखौ आं सानो आरोना मानो होनना बुङोब्ला आंखौ बेफोरबायदि हाबा मावनायनि थाखाय गोबांथार रायजो राजाया मोजां मोनदों बेफोरबायदि साननानै बिथाङा सोरबा मा होनो खैफोदाव गोग्लैनाय समाव बिथाङा बेफोरखौ जा एसे एनै हायो बेफोरखौ मदद होनायाव जाहाथे गोसो गुदुं जानानै थाब आंखौ रायजो राजाया मोजां मोनो आंनि बे खामानिखौ मावगोन होननानै थाब बेफोरबायदि मदद होनायाव थाब माबानानै ओंखायनो बिथांखौहाय कमेन्टफ्राव मोजां कमेन्ट लिरनानै गोसो गुदुं खालामनांगौ आरो थुलुंगा होनांगौ ओमफ्राय आं बारा जेबो बुंला आंनि बुंनायफ्रा माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा होबानो जाबाय आरो ना ओमफ्राय भिडिअखौबो आं बारा गोलाव बानला भिडिअखौ मोजां दंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामथाब लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआव बाय